हामबाय नर जतन आं खाई डॉक्टर रति मोहन त्रिपुरा आं साउथ पिलाक डिस्ट्रिक्ट ने भारतीय जनता पार्टी नि वाइस प्रेसिडेंट दं माने ताबुक आं दिनैनि सिमि त्रिपुरा मुथा पार्टी नि वारियात अंशना तामनि बागै त्रिपुरा मुथा हामजागै फायमानि कलाय त्रिपुरा मुथा न चाजang माने एकतै कारण तामनि बागै हिंकिया चिनि बरकनि एक्जिस्टेंस चिनि एडिसिना जदि बाजायना हिंकिया त्रिपुरा मुथा न जों खायना नांनाय अबनो वानसु ताइ कोनो मुंसै डाक्टर नो आमसायाव गोबां मा दं बिजेपि खाय दंनाय र बंनुला ताम सामु दं बरकनबो सानाय ताबुक जे सिचुएशन जों पार्टी तो जतन जाने जाने हामजाक मा दं फियाबा एडिसिना बाजायना बागै जों ताबुक महाराजाना लगेरिना नांनाय अब बागैनो आंबो फायमाने जे महाराजाना लगेरिना नांनाय अबनो वानसु फायमाने ओके